माय गॉड आं दिनै दख'नाखौ बायमारबायलै आरो दख'नायाबो आंजों जा समायखादों I am happy थेंक इउ अनजालु आं नोंनि थाखाय दिनै एसेबां समायना दख'ना गाननो मोनबाय नाथाय बे 10,000 फैसाजोंनो जायाना दख'ना बायबाय सेन्डेल बायबाय टि-शार्ट बायबाय लंपेन्ट बायबाय माथो 7,000सो थांखाबाय ओमफ्राय 3,000ल'सो दङ दा आंनि आखायाव बे 3,000 फैसाजोंलाय मा जानोखाय आरो जुदि फुजायाव मोजां मोजां जिनिस ओंखारबावो आरोथ' खानाय स्ट्रेट खालामनो दंबावोसो आंनिया खानाया एसे गेदा जाबायानो माथो स्ट्रेट खालामनाया आङो खालामबावनांगौमोनलै मालायबा आंनि लोगोफोरा गासैबो स्ट्रेट खालामजोबदों आंल'सो खालामाखै बे 10,000 फैसाजों जायाथ' आङो खमसे खम 15,000सो नांगौमोन अनजालुआ 15,000 सेलारिखौनो मोना अनजालुआ जुदि साख्रि मावनाय मोनबा आङो 20-25,000सो मोनगौमोन ना दा 10,000ल' बे 10,000आ थोस्लाबा 15,000सो होबाबो एसे बेलेगमोन आंनिया खाफालानो गाज्रिलै मालाय आंनि लोगोफोरनि बयफ्रेन्डफोरासो मालाय साख्रि आवला गोजालै आंनियाल'सो खाम गैथारा बालनि मालायबा बिसनियासो बयनियाबो डिफेन्सआव मावजोबनाय आंनि आरो मा कम्पानियाव मावनाय सम समथ' खिन्थानोनो लाजियो आङो बालनि केनियामोना गावसोरा साख्रि आवला फथायना लानानै ओमफ्राय आंनो सासेबो नागिरना होआसो बिसोर गासैबो साख्रि आवला सेंग्राजों हाबा जागोन ओमफ्राय आंल'सो कम्पानियाव मावनायजों आयु लासिंसिं आं लाजिसोबायहाय ओमफ्राय आंखौ खम लेभेल देखायगोन ना बिसोरो आयु आंबो जायाहाय आंबो साख्रि आवला हौवा मोनाबा आंबो हाबा जालाहाय जेब्लासिम आङो साख्रि आवला सेंग्रा फथायनो हाया अब्लासिम आङो बे अनजालुखौनो लाफ्लाबाय थानांसिगोन आरो माथो खालामबावनो आरो मास 10,000 मोनबाबो जागोन नङाबाथ' बेखिनिखौबो मोननाय नङा थेवब्लाबो आंनो फुजायाव आरो 5,000सो नांबावगौलै बे 3,000आ जेबो जानाय नङा माबाफोर जुदि आरो फुजायाव मोजां नुनाय गस्लाफोरा लंपेन्टफोरबो ओंखारोना गस्ला लंपेन्ट बा दख'ना बेफोरथ' खम मोजां ओंखारगोनलै बेफोरखौ नुबाथ' आं बायनो लुबैगोनलै ओमफ्राय मालाय केनिया मोना खम बायगोन ना ओमफ्राय आंहा गल'ल' नायबाय था आयु बारा लास्टिंसिंनो नाङाहाय आंनो जुदि अनजालुआ आरो 5,000 फैसा होबावबा आं थाङाहाय फुजाखौनो नायनो थाङा आंनो अनजालुआ दा फैसा गैयाबाबो थार लानानैबाबो होथारनांगोन आं मिथिया र' अनजालुनो फन हरनि र' आङो जुदि बियो आंनो 5,000 फैसाखौ हरनो हाया होनोना होमबाने आङो ब्रेकआप खालायगोन होनना बुंगोन आं बुंथारगोन आं आइ बांबुलि नोङो मानो बिदि गाबाय थायो हा नुवाखै नोंसा आफाया खयथ'क रागा जोंदों बेफोरबायदि गाबाय थाबालाय सोर रागा जोङा देनाय उन्दुनो होनांगौना मानसिखौ बिदिनो मोजाङै थानांगौ मिथिगौना आइ बे गाबाय थाबालाय आरो दुस्थ' खालामबाय थाबालाय बुजाया मा देनाय बिदिनो दलद थादे आइ गाबनाङा बिदि दलद थाबासो मानसिफोरा अनगोनलाय नोंखौ नङाबा अनगोन आरो आइ बांबुलिया दिनै गाबाखै नामा गाबाखै दिनै सना मैया हरनि थाखाय सरि दे आङो मैया माने आंबो माथा गरमसो सासे सोरबा एसेबां गथ' फिसाखौनो रागा जोङो आरो मानो सरि बुंलायदो नोङो जेबो नङा दे आरो बिदि गाबाय थाबालाय उन्दुनो हाबालाय जायबाबो रागा जोंखागोन आरो आङो दाखालि गदाय होनना बुंफ्लांदों आंखौ निमाहा होदे आसल मथे आङो आइ बांबुलिखौ गदाय साना ओरैनो माने गाबबाय थानायखाय माने खुगानिफ्राय ओंखारलांदों आङो आइ बांबुलिखौथ' निजेनि फिसासो सानना लायो आङो ना दिनैनिफ्राय बांबुलि आइखौ मालाबाबो रायला जेमान गाबबाबो रायला बि दानोबो कसमसे मेगन बेख्ला बेख्लि आङो आइ बांबुलिखौ मालाबाबो रायला सरि मा सरि बुंबाय थादों नोङो आं गाज्रि मोनाखै दे जायबाबो रागा जोंखागोन आंनो रागा जोंदों आंनो सोबाफ्लांदों आइ बांबुलि ले बल्ले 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 आंनि आइया आंनि चनाया बल्ले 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 नोंखौ माबा बुंसोदोंहाय बुजिबो मोना माबो मोना माबा बुंदों दा आंजों बामजानो लुबैदों खोना आंनि आइ चनाया न' आइ चना फैनो आंजों फै
दाथ' होमबालाय फिसाजोखौ आंबो ओंखाम संनो जाबाय लाबो हिथा गथ' हरसेया उन्दुनो होआ साला सानफ्रामबो मा नोम्फा खर बुंनाय जादों बेलाय जेन मास मोनसे मेगन निसिबना थाबावनोसै आङो नोंनि बे गाबनायखौ सहायना थाथ'नोसै आङो बिनि उनाव नोङो नायबाय था अबाव मोनहैयो नोंसोर नोम्फा थाख्ला थख्रा नोंखौनो आङो मिसाखौनो अनना दिन्थिफ्लादोंसो नोंसोर नोम्मानि सिगाङाव नोंखौ अनथारा माथो आङो एकदम सानफ्रोमबो मेगन मोदै जायो आंहा नोंनि थाखाय खर'फोरखौ गुदुं मोनग्लिजोब्बाय आं मिथिगौना माथा गरम रखम मोनग्लिजोब्बाय नोंनि थाखाय नोङो बेथि नायबाय था मोजां गथ'बा आङो अनगौमोन नोंखौ गदायबाबो अनगौमोन दा हरसेबो उन्दुनो होआ बेबायदि गथ'खौलाय सोर अननोखाय आब'आ ओंखाम संगासिनो आब'आ जुदि नोंखौ मालाबा फन खालामोबा नोङो आंखौ खिन्थानाङा दे नोंजों रायज्लायबाय थायो होननानै जागोन दे खिन्थाया माथो दुर्गा फुजाबो सफैथारबाय ड्रेसफोर बायबायना बायथ'वाखै र' गाबोनफोरसो बायनो सानदों आं ओमफ्राय नोङो बायबायबा जोंबो गाबोनसो बायनो थांगोन गजा हाथायाव नामा जोंनिया स' हाथाया माबा मेथाइनिसो नामलै सिरि खोनासंनि र' सोरजों रायज्लायमारो बियो एसेबां मिनि ओमफ्राय जोंनियाव दुर्गा फुजा नायनो फैफेराखै न' ओहो थांफेराखै एबार थांगोन र' फैबानो जाबाय थांगोन र' गोजानथारबो जायोना बेनिखायनो थांनाय जाया एबार नायनि र' जुदि जेबो प्रब्लेम जायाबा थांनाय जागोन फैथारमार दे जागोन दे थांगोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा मानो प्रब्लेम जालाबायनोखाय जाया दे फैथारदे बा सोरखौ दुर्गा फुजा नायनो लिंहरदों नोंलाय रावखौबो नङाबा होमबा मोदायखौ नामा सासे लोगोलै आंना सासे गोदान लोगो ओंखारदों सिख्लासो दे सेंग्रा नङा मालानिफ्राय लोगो ओंखारखो नोंनियालाय फेसबुक खुलियाखै दाखालियो माबा लुदुमि आब'आ खुलिना होनायालाय फेसबुकखौ माने फेसबुकावनो लोगो मोनबाय आरो सिख्लासो दे सेंग्रा नङा थगायाखैथ' नोङो आंखौ नाय मबाइलखौ नायनि बा बोरैथार आंखौ थारमाने सेंग्राजों रायज्लायदों होननानै सोबखानायदों आरो नोङो बोरैथार आं नोंसोरनि बायदि नङा दे नंगौ नामा दे साननैसोनि उनाव मोनथिगोन दे मा मोनथिनो नोंलाय मा मोनथिगोन आरोलै जाम्बि गथ' नोङो जुदि सोरखौबा मोजां मोनोबाबो फेसबुकनि सेंग्रा मोजां मोननाङा दे मानसिफोरखौ फोथायनो हाया मोनथिगौ ना सिनाय हाग्रा मानसिफोरानो थगायबावोसो आरो फेसबुकनियाथ' दे मोनथिखागौ दे बुंबाय थानाङा आं मोजां मोनखायाबो फेसबुकनि सेंग्रा मा फेसबुक आं रावखौबो मोजां मोनखाया थां नोंसिनि बेसे नङाबा नुगोन दे ने उनाव दे नुगोन दे माबाफोर जाबासो नुगोन लायो जेबोआनो जायाबा बाद हो बेफोर बाथ्राखौ ओंखाम मोनबाय जागोन ना जाया होमबालाय मोनबायबालाय जाहैनोसै फै आब'आ आंखौ सेंग्राजों रायज्लायो होननानै एसे सोखालायखादों आं लाजिसोयोलै मोनथिबा दा मा जागोन हे आं मा लाजिनाय मोनोलै माने सिगाङो बिसोरखौ लाजि फोनाङोमोन ना खालि गोसथोनाय सेंग्राफोरजों रायज्लायनाय होननानै दा आरो आंबो एसे रायज्लायग्रा जाबाय दा मोनथिबा आंखौ खम लाजि फोनांगोन ना बिसोरो लाइमोन आब'खौदो बेखौ खम रायोमोन आङो बा दिनैसो शान्ति जासिगोन दे आङो दिनैनिफ्रायसो रावजोंबो बखिजानो मोनला आङो नङाबाथ' बा खम रायजाखायोमोन हिनजावजोंबो आइजोंबो गायदेथ' गायदेयानो देनाय ओइ आसोल नोंनोलाय माथो रावबो धार होआखै होननानै बुंदोंमोनलै ओमफ्राय हरखाबनो अबाव मोनब्रबखोलै एसेबां 15,000 मानि फैसा मानो नांगौ नोंनोलाय नोङो बेफोरखौ जेबो थाल लानाङा दे बियोसो खिन्थालाया आरो मानो खिन्थादो बेफोर बाथ्राया जाबाय सिक्रेट बाथ्रा वा एसेबां गाजाखा खिन्थालाया आरो ओइ गेगां बाराद्राय सोंलु सोंला खालामबाय थानाङा मिथिबायना नङाबा फैसाखौबो होजानाय नङालै मा होनना बुंदों नोङो आंबो नायनि देनाय नोङो फैसाखौ बोरै होआ
यो मिनिनासो दिन्थिबावदोंना नोङो फैसा हरोबा नङाबा मा खालामगोन फैसाखौ होगोन ना होआ बेखौल' बुं ओलै जाम्बानो बा बोरै खालामथारो माने आंनि सायाव इसेबो फोथायनाय गैया आरोना बेनो नामा लोगोआ हा मा बुंबावनोलै भाइ माने खर'आ ओरैबायदि गुदुं जाना दं आं थारमाने गुदुंबो नङा डिप्रेसन बुङो बेफोरखौ माने न'नि मानसिफोरजों सानफ्रोमबो रायज्लायो नालाय एनि टाइम बेनिखायनो खर'आ थारमाने बोरैबा जालांदों आंनिया सरि दे भाइ सरि आरो 7,000 माला दिहुना होनो नागिरदों माबारै हो दे नङाबा आंखौ थानो सुखुयैबायसो खालामगोन बिसोर मोनथिगौना एकदम गाख्रबबायानो थायो आरो हिनजावफोरनि खुगाखौथ' मोनथिखागौनो हे इसो टेव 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 जि बखिनो हाखायो खुगाबो साखोना बिसिनिया जागोन दे बे 7,000 फैसाखौ नोङो जेबो सिन्था खालामनाङा 15,000खौनो होनो हादोंबा 7,000आलाय मासि बा सानथामनि गेजेरावनो दिहुननो हागोन दे आं 7,000खौबो नोङो जेबो टेनसन खालामनाङा आरो नोंनि बिनानाव गायदेखौबो जेबो सिन्था खालामनो होनाङा अके जागोन दे थांसै होमबा आङो फैसाखौलाय नाङा नामायलै माथो हाजावाखैबो होबाबो दे हर दे होमबा थांसै आङो दे थां जोंसि सनानो गांसे दख'नाखौनो बायना लांनोसै खोनालै खम मोजां मोनगोन ना हेलौ लायग्रान जिखिजाया सानथामनि गेजेरावनो मावनांगोन जोंफोर खामानिखौ आयौ आंनि अर्डार होनाय सारिया फैसिगोन माथो आंखौ सारि गानबा खम समायना नुखागोन ना वाव आंनि जानखौ फन खालामनि र' गाबोनो फैसिगोन होननानै सारिखौ आङो एबार फुजा नायनो रावखौबो लोगो लाखाया आङो लोगो नांखायाबो आंहा आंनि जानजोंसो फुजा नायहैगोन फाइनेलि फुजाया सफैथारसिगोन माथो आङो आंनि जानखौ नुथारसिगोन मोखां नायलायनानै रायज्लायनो लुबैयो नाथाय आंनिया जाननिया स्क्रिन टाच मबाइलानो गाज्रि जादों फिसा मबाइलसो बिनिया दा बेनिखायनो भिडिअ कल खालामनो सानबाबो मोना आरो हेलौ জান ওই মুই মোর ফ্লিপকার্টত जो এই কিবা শাড়ীটো অৰ্ডাৰ দিছিলে সেইটো খালি আহিব আৰু জান দুয়ো একেলগে পূজা চাবা পাম আৰু আমি জমানে ভালে হৈছে দিয়া জান কালাৰটো কেনেকুৱা আছিল মই পাহৰি গেলো নহয় কিবা কালাৰটো কিবা গজ্জা ওই মাবা ৰঙা আছিল ৰঙা হয় নেকি মইতো এনেও ৰঙা কালাৰ বহুত ভাল পাওঁ মই বিৰাট ভাল পাই बर'नि फिथा मोखां लुदुमियासो फैलायबायहाय दे थिनि जान মই फनखौ राखो আমার গাঁৱৰ ছোৱালী আহিছে দে बालाफाथि माथो आजिखालि नोंखौ नुथारला जाबायलै न' सिङावनो हाबसोना थाबाय थायो नामा नोंलाय आजिखालि आङो गामिफोराव बेरायथिनो मोजां मोनलालै नंगौ नामा बेफोरखौ बादो फुजानि दख'ना लाबायना लायाखै माथो हाथायाव थांनाय नुवाखै आं नोंखौ दख'ना नाङाहाय आंनो दख'ना गाननो गोसो गैया आंहा बा नाथाथिया सेलेखिया ओरैनोसो बुंदों र' बियो ओमफ्राय गाबोननो बायगोन बाया माथो आं एबार दख'नाखौबो गानो नानै गानसाबबाया आङो आयु बालि बोरै बुंथारो दख'ना गाना होनबा माथो गानगोन जोंनि दख'ना बायदि समायना ड्रेस दंबावो अबावबा नोंहा गानबानो जाबाय आरो आंहा गाना बाराद्राय देखायो बाल नोङो दख'ना गाना थाङाबा सारिखौनो गाना थांबानो जाबाय फिथा मोखां खोब आंखौ रागा जोंना दिन्थिदों आंहा जेबो अरजाया आं सारिखौनो गानगोन एबार फुजायाव दख'ना गाना आङो मिथिबाय सारिसो गानगोन सारि नोंसोरलाय आंजोंलाय मा फाथा मोननोसै आंहा आंनि बयफ्रेन्ड पेटल' जानजोंसो एबार दुर्गा फुजा नायगोन जरानो नोंसोरलाय मा फाथा मोननोसै आंजोंलाय